बैखौ नुदों मानिबा मन्दिर दं बहाय नाथाय थांस्लाबनो हानाय नंला जोंना टाइमा एसे सर्ट जागोन थांनांसिगोनानो दा थ' लोगोफोर फाइनालि जोङो जोंनि जायगायावहाय मोनफैबाय दा जोङो दङ पारमिट अफिस बियो पारमिट अफिस लोगोफोर बियो पारमिट अफिस जास्ट पासपर्ट सेवा केन्द्र जितु पासपर्ट सेवा केन्द्र अफिसनि खाथियावनो पारमिट अफिस दङ जोंना बेयाव बेनिफ्रायनो जों पारमिसन लानांगौ जाहैयो बे जायगानि नामा 0 पइन्ट नोंथांमोना आं देखायलांगासिनो लोगोफ्रा जोंहा नैबाव दं नै बहाय दङ जों बहाय माखासे गुवाहाटीनि लोगोफोरबो लोगो मोन्दों बिसोरबो थांगोन थ' नाय नोंथांमोना लकेसनखौ नायनानै ला थ' नोंथांमोन लकेसना बेनो जुदि नोंथांमोनहा इस्ट सिक्किमाव बेरायनो गोसो दंब्ला पारमिसन लानानै थांनो गोसो दंब्ला बाइकनि मानसिनि नोंथांमोनहा नैबे अफिसाव सिगां भिजिट खालामग्रोनांगोन बेनि उनावसो नोंथांमोनहा जेरै गुरुदंमार लेक लाचुं लाचेन बेफोराव थांनो हागोन थ' जोंहा सासे लोगो दङ थ' बिथांनाव आङो एसे डिटेल्सै सोंनो जोङो माहाय माहाय थांगोन जों फर्म फिलआप खालामनायाव माखौहाय मेनसन खालामनांगौ जों बिथांजों एसे सोंनो थ' खोरोमदाव जोङो दा पारमिसन अफिसाव पारमिट अफिसाव दङ थ' जोङो माहाय मेनसन खालामनांगोन थांनायफ्रा जोङो दा फार्स्ट थांनाया जाहैबाय जों लाचेंआव हर थाहैगोन सानसे बिनि उनावहाय गुरुदंमार लेकनि थाखाय राइडआव थांबाय बिनि उनाव डाइरेक्ट लाचुङाव थाफैबाय आरोखि हर बिनि उनावहाय यामथाङाव बेरायहैबाय 0 पइन्टनि थाखाय हजोंहाय आर्मिनिफ्राय अथराइज मोनबा थांबाय जेनेबा थांला आरोखि बेहायनो ओमफ्राय बिनि उनावहाय डाइरेक्ट गेंटकआव थाफैफिनबाय ओमफ्राय बिनि उनाव इस्ट सिक्किम बेरायनो सानबा बेरायबाय आरो नोंथांमोन जोङो दाबो टाइमा 10 मिनिट दङ 10थायावसो बे अफिसा खुलिगोन टाइमा जाथ'वाखै जास्ट 10 मिनिट्स दंबावो थ' लोगोफोर दा लास्ट प्रसेस जायोबा नोंथांमोननो आं देखायबावगोन गुड मर्निं लोगोफोर थ' नोंथांमोना मोजाङै दंना थ' लोगोफोर दिनै जोङो गेंटकखौ नागारनानै जोङो नर्थ सिक्किम साउथ सिक्किम जोङो बेरायनो थांसिगोन थ' लोगोफोर जोंना फ्राय जाबायानो जोङो जास्ट दा दावखोलांनांसिगौल' थ' जोंना मैयानि एप्लाइ खालामखानाय डकुमेन्टसा जाजोब्बाय पारमिटआ लोगोफोर जों नैबेखौ दासो लानानै फैदों नैबे जाहैबाय जोंनि पारमिट बे जोंनि बाइकनि मानसिनि बे जोंनि पारमिट ओमफ्राय नैबे पुलिस भेरिफिकेसन बेखौ दिनैसो मोनदों जास्ट बारा फैसा थाङा लोगोफोर 10 थाखाल' खिन्थु बाइकखौ रेन्टआव लानानै फैयोबा बेहाय एसे प्रसेसा गोलाव आं बेखौ उनाव भिडिअ खालामसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेनिफ्रायनो सुरु खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो इन्जय खालामलांबाय थादो थ' लोगोफोर जोङो नै हटेलनिफ्राय ओंखारनानै फैबाय फुरा जोङो लाजोबखाबाय गासिबखौबो फिटिं खालामजोबखाबाय दा जोङो थांगासिनो लाचेन माबा पेट्रल दाबो सोनो मोनाखै हजोंहायबा बेसेबां पेट्रल दिपु मोनहैगोन ना मोनहैया बेनि जेबो गेरेन्टि गैया थ' एसे सिगाङावहाय भारत पेट्रलियाम दं नै जों बहाय टेंकि फुल खालामनानै लांखानोसै जाहाथे जोङो लामायाव एफाराब दिगदार जाया बेनि थाखाय थावखौ सोनानै लाखानोसै थावानो जोबखायाखैमोन रिजार्भ नाङाखैमोन टेंकि फुल औ बस टेंकि फुल सोनानै लाखाबाय 690 बे लाचेन थांनाय रड नोंथांमोन बेसेबां मोजां नाथाय वेदारा जोबोद गुसु जाबाय गोजांबाय दानो बेसेबाङावनो बेखिनियावनो दानो बिदि गुसु जाखाबाय आरो दावखोबावाखै आफार बेसे गुसु मोनगोन जोंनि बेवहाय फैनायनि नर्थ सिक्किम आरो इस्ट सिक्किमाव फैनायनि जा प्रसेस पारमिट लानाय
बेफोरो डकुमेन्टसफोरखौहाय आङो फारियै खोन्थाजोबनाय जायाखै जास्ट आइडि प्रुफ मोनसे मोनबानो जायो नोंनि आई कार्ड भटार आइडि कार्ड पेन कार्डआव एड्रेस थाजोबा पासपर्ट नोंहा जा एड्रेस प्रुफ दं बेखौ नोङो मोनसे होदो ओमफ्राय नोंनि गारिनि टटेल्स पलुसननिफ्राय लानानै आप टु ड्राइभिं लाइसेन्ससिम बेखौ नांजोबगौ डिटेल्स जेरक्स खालामखाजोबनानै लानांगौ मोनसे कपिखौनो मोनबा कपि थ' जों बेखौ दा लामा होलांनांगोन चेक पस्टआवहाय 9:13 जाबाय 90 किल'मिटारसो दंबावो जोंनि लामाया ओमफ्राय टाइमखौ नायोबा 3 आवार्ससो लानो हाबावगौ भिउखौ नायना नोंथां भिउखौ नाय जों थांगासिनो बै नुहुरनाय गोजौ हाजोआव नोंथाङा सोरबा भिडिअ'आव नायनानै लामाखौ गिनो ओंखारदों नामा जुदि गिदोंबा गोसोखौ एसे गोरा ला बिथांखौ अभारटेक खालामनाय जाबाय डगि ना डगि नङामोनथाय नानिया दासो सिखारदों लामाया बेसेबां आवगायदों गुसुआ बेसेबां आवगायदों जों थांनांगौ नैबिजों जों बैजों फैदोंमोन थांनांगौ ओमानी मोमो ओमानी इस जगह का नाम टिंगटेक रादुंग टिंगटेक है। अच्छा अब ये दुकान का नाम ही होता है। दुकान का नाम नहीं है। रादुंग टिंगटेक बोलता है इसको। बे जायगानि नामा लाखदुं टिंगटेक थ' जानाया बिराद गोथाव बेहा बहुत टेस्टि बानाय थ' बेनो लकेसना थ' लोगोफोर जायै लोङै जों दा लाचेनआव थांगासिनो सुंथां रड जानानै बे दा लकेसननि नामा जाहैबाय सुंथां रड बेफोरबायदि हिल्स एरियायाव बाइक सालायनायनि मजायानो एसे आलादा फैयोलै बेबायदि टार्निंआवहाय बिराद थाल लानांगौ जायो मालायनि साइडजों भुलावबो लानो दासान 그렇다. 이래. 컷. रडे लोगोफोरजोंबो एसे भिउ नायनो सालायनानै जेबो नुनो नागिरा ओंखारनानै नायथानसै आङो भिउखौहाय ओरै ओंखारलांबा मोनगौमोन एसे केमेरा फटक लानो र'
ब्लू वाटर अख्रां गाबनि दै थ' लोगोफोरनि बाव दसे जों भिउ नायनोसैलाय नुबाय बेसेबां मोजां Great view, not only nice. बे ब्रिज नहीं है ना मिंचा ना ये इलाका का नाम क्या है ये दिक्सो है डेक्सो नोडी का नाम क्या है नोडी का नाम क्या है ये डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट पानी का नाम क्या है ये तो दिक्सो डिक्सो अच्छा डिक्सो नाम बैखौ नुदों मानिबा मन्दिर दं बहाय नाथाय थांस्लाबनो हानाय नंला जोंना टाइमा एसे सर्ट जागोन जों थांनांसिगोनानो दा Wow, so beautiful road. नायना लोगोफोर नै हाजोनि सिनारिखौ नाय नायना लोगोफोर नाहर बैनिफ्राय बाज्रुमबोदों दैया नाहर लादाखाव राइडिं खालामनाय बायदि मोनलायदों हाजो जेरैथिंखि नाया हाजो अफर'डिंआव सालायनायनि मजायाबो एसे आलदा फैयोलै वाव लिमोनद्राथार लोगोफोर लामाया बिरादनो एसे थाल लानांगौ बेखिनियाव बारा ब्रेकखौ मोन्दों होननानै हमजालाबाया एसे थाल लानांगौ So जोङो फार्स्ट चेक पस्ट मोनफैबाय पारमिटनि थाखाय ओमफ्राय फार्स्ट चेक पस्ट मोननायावहाय ना पुलिसफ्रा केमेरा एलाउ गैया होनना बुंदों थेवबो आङो नैबेखौ खेबनो थाखाय केमेराखौ लामायावनो गारिखौ लामायाव लाखिनानै केमेरा फिटिं खालामबाय सुरंग सिंजों जों हाबदों लोगोफोर नुबायना वाव
ओरैबायदि गुसु जाबायना लोगोफोर जों बिराद गोजौआव फैबाय थारैनो नंमारगौ जोंनि भारत हादरा बेसेबां नायनो मोजां मा साइजनि माबायदि नायनो गोसो जोंनि भारत हादरावनो मोनजोबो आंबो खालामगासिनो जोंहा माखासे चेकपस्टआवहाय केमेरा एलाउ गैया बेनिखायनो जोङो लामाखौ सोबखौनो भिडिअ खालामबोजोबनो मोनासै सान्दुङा बहुद खम नाङो बे जायगायाव सानसेयाव बोथोर मोजांथारबाबो टोटेल 1 घन्टासोल' नाङो खोमा बहाय लामाया बहुद गुसेब बिराद थाल लानांगौ जायो नोंथाङा गिनो नाङा जास्ट इन्जयल' खालाम बिराद अफर'डिं लोगो मोनबोबाय बारा गोबाव गैला लाचेन मोनसिगोन
थान्दा औ सोंदो दे एसे सोंग्रोनानै लादों नैबावहाय थ' लोगोफोर फाइनालि जों फैयै फैनानै लाचेन मोनफैबाय जोङो नैबावहाय मोजां हटेल मोनबाय हमस्टे नङा बे लकेल माबायानो हटेलानो जों बेवहाय थानोसै वाव भिउ थ' लोगोफोर जोङो लाचेन टाउननि जास्ट 1 किल'मिटार डिसटेन्सआव दं दा ओमफ्राय जोङो दा लाचेन टाउनाव एसे बेरायनानै फैबाय आं नोंथांमोननो देखायासै ओमफ्राय जोङो गाबोननि थाखायबो एन्ट्रि खालायखाबाय बै नेक्स्ट गेटआवहाय जोङो गाबोन थांगोन गुरुदमा बेनि थाखाय जोङो चेक पस्टआवहाय जोङो जोंनि डकुमेन्ट्सखौ होखाबाय अलरेडि जों गाबोन फुङावनो बेनिफ्राय 5:30 to 6:00 लिभ खालामगोन बेखौ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआवहाय नोंथांमोनहा माबायदि नुबोखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोसोबायदि था सुस्थु पुस्थुयै था